गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि रादाबाव दङ गिबि मन्थ्रि राङारि अनसुंथाइ फान्डनि गेजेरजों आसामनि केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्मनि मददजों बाक्सा जिल्लानि मुसलपुराव गोजौ सोलोंथाइ लानाय फरायसा फरायसुलि आरो बेरामजों भुगिनाय सा 43 सुबुंफोरनो रांनि चेकखौ गथायनानै होदों। रांखान्थि बिथिङाव लोरबां जानाय सुबुंफोरखौ अरायबो गोदान सोरखारा मदद होलांगोन होनना बुंथियो। बे हाबाफारियाव बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर'आबो बाहागो लादोंमोन। तामुलपुराव फेब्रुवारि दानाव खुंनो गोनां 61थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्माखौ फिन फावसिबावबाय। भारतनि मानगोनां हादरगिरि रामनाथ क'विन्दनि होनाय खालार बायदियै फावसिफिननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। तामुलपुर बर' इउएन एकाडेमिनि जौसिन फरायसालियाव बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि, आसामनि गुबुन गुबुन जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारिखौ लाफानानै खुंगा 61थि बोसोरारि बानजाय आफादनि बिबानगिरिफोरखौ लानानै मोनसे गोनांथार जथुम जानानै थाङो। बे गोनांथार सावरायनायावनो फैगौ मार्च दाननि 9, 10 आरो 11 खालाराव खुंजानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरसालिया जथुम्माखौ भारतनि हादरगिरिखौ गाहाय आलासि महरै मोननांगौनि थाखाय फावसिनो गोनां जायो। फावसिनायनि उनाव बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्माखौ एप्रिल दाननि 8, 9 आरो 10 खालारखौ फोसावनाय जायोब्लाबो बे खालारा फिन आरो हादरगिरिनि खालार बायदि सोलायफिननोबो हागौ होननानै मिथिहोदों बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोना। मिरु आरसु सुंद'यै अल राभा स्टुडेन्ट इउनियननि अदालगुरि जिल्लानि बेरगावआव खुंफुंनाय गेवलां जथुमाव आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथांमोना बाहागो लादों। मख'नो गोनांदि दुलाराय राभा फरायसा आफादनि 18थि बोसोरारि जथुम आरो अल राभा वुमेन काउन्सिलनि 10थि 2 बोसोरारि जथुम आरो अदालगुरि जिल्ला आरसुनि जथुम्माया मेहेरगोनाङै मैया खुंफुं जालाङो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। एमएलए जयन्त बसुमतारिया अंगनाबादि सेन्टार लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। चिरां जिल्ला खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय बावरागुरि गामिनि उन्दै उन्दै गथ'साफोरनि गोग्गो देहा, जानाय थानाय सोलोंथाइ होनायनि थांखिजों 3 नं सिडली जनजाति बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारिया मडेल अंगनाबादि सेन्टारनि अन्थाइ खाम्फा गायसननायनि फिथा हास'यो। फोरोंगिरिनि टेट उथ्रिसार जानायखौ थाबैनो सरकारा फरायसालियाव फोरोंगिरि साख्रि थिसननांगौनि दाबिजों अदालगुरि जिल्ला बर' मिडियाम टेट उथ्रिसार फोरोंगिरि आफाद दाबाय। आफादगिरि महरै सोमदोन रामसिंहारि आरो नेहाथारि महरै जोंदावसा खाख्लारिनो बिबान होना जिल्ला आफादखौ दाफुंनाय जायो। मख'नो गोनांदि थांनाय 2019 मायथाइनिफ्रायनो बर' बिजोंनि एलिमेन्टारि इडुकेसनाव दासिम फोरोंगिरि थिसनाखै होनना बिथांमोना बुङो। जुदि फोरोंगिरि साख्रिखौनो होनो एबा थिसननो हायाब्ला टेट फाथिनायनि सरकारा जेबो गोनांथि गैया होननानै बुङो। अल राभा स्टुडेन्ट इउनियन, अल राभा वुमेन काउन्सिल आरो अदालगुरि जिल्ला आरसु एआरडब्लिउसि जथाय सानथामनि हाबाफारिजों बेरगावनि बिया ददान माफाब बामनाव खुंनाय बोसोरसालिया जथुम्माया मैया जोबनानै थाङो। बे हाबाफारिनो गेवलां मेलाव जर'खा आलासि महरै बाहागो लाहैयो मिरु एफसिनि आफादगिरि मुर्शिद दिपेन बर'आ। जर'खा आलासि महरै बाहागो लाहैनाय बिथाङा बर' हारिनि सिनायथि, थामोनथाइ आरो दावगाथायनि थाखाय गोलाव समनि सोमावसारनायाव एफसिखौ मदद होनायनि थाखाय राभा हारिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावो। आसामाव रायजो जानाय ट्राइबेलफोरखौ खौसे खालामनो आरो ट्राइबेलफोरनि जेंनाखौ अरायथा सुस्रांनो थाखाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ गोबां नाजादोंमोन होननानै हारि महरै थांनानै थानांगौब्ला आसामनि ट्राइबेलफोरा बयबो खौसे जानांगोन होननानै गावनि बेसेनगोनां बिबुंथिनि गेजेरजों बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिजेपिनाव दाबि खालामदों। मुसलपुराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ आबादारिफोरनो मुवा बेसाद रोगाग्रा गारि आरो पावार टिलार राननाय हाबाफारियाव बाहागो लाना खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बिजेपि इउपिपिएल जथाय हानजा महरै इउपिपिएलआ रायजो सभानि मोनसे एमपि मासि मोननांगौनि दाबि दैखांदों। दा बिजेपि दोलोआ इउपिपिएलनो रायजो सभानि मोनसे मासिखौ एंगारना होगोन ना होआ बेखौ उननि समाव मिथिनो मोनगोन। लोगोसे बिटिआरआव पिसिडिसिनि बिसायख'थिनि थाखाय साखा-फारा खालामनायखौ बिथाङा फोरमायदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।